जोङो गासै मोनजि क्लाबनो जोंनियाव गोबां क्लाब दङ स्पर्ट्स क्लाब बिनि गेजेरावनो थांनाय सुपार लिगाव जायफोरा देरहाबाय बेबायदि 10टा जिल्लानि 10टा क्लाबनो जोङो 5 लाख होनो नागिरदों रां मानोना बिथांमोना गोबां प्लेयारफोरखौ ट्रेनिं होनाय मा होनाय गोबां बिथांमोना माबा खामानि मावो दा बेफोरखौ बे क्लाबफोरा जाहाथे आरोबाव गोख्रों जायो बिनि थाखाय जोङो बिथांमोननो थाखाय दायो फार्स्ट फेजआव जोङो 10 लाख 10 लाख रां होनो नागिरदों नाथाय जोङो मोनसे प्रप'जेल स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव जों लाखिदों जे जेसेबां क्लाब दङ बिथांमोनजों जोङो थाबैनो सावरायगोन आरो बे क्लाबफोरनि पारफरमेन्स क्लाबफोरनि अबजेक्टिभ बेखौ नायनानै बिथांमोनखौ जों बोरैहाय गोख्रों खालामनो हायो बिनि थाखाय गभर्नमेन्ट पलिसिनि गेजेरजों जों नाजालांबाय थागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।